Hello लोगोफोर दा दं आङो कबिता लेडिस बिउटी पार्लराव दङ दा बियो जोबोद मोजां स्किल दा बिथाङा दिनै बेसेबां बोसोरनिफ्राय बेयाव खामानि मावगासिनो दं आरो मा बेयाव माने बिउटी पार्लरनि खामानि मावनाय जायो बेखौबो सोंगोन सोंनानै मिथिना लागोन नोंथांमोनाबो मिथिनो हागोन दा बे जायगायानो जादों नेपा तिनियालि अरुणाचल बर्डार सेराव नोंथांमोना नायनो हागोन बे एरियाखौ दा जोबोद मोजां स्किल बिथांमोना खामानिखौ सोलोंनानै लादों दा जोंनि मानसिफोराबो जोंनि बर'फोराबो हिन्जावसाफोरा हाबा जानायफ्राबो हायो आरो हिन्जावसाफोराबो हायो बेबायदि बे स्किलखौ सोलोंनानै लायोब्ला न'खर खुंनायाव माखासे गोबां जोंखौ हेफाजाब खालामो गथ' गथाय लेखा फोरोंनायाव बेफोरबायदि पार्लरनि खामानि मावनानै फरायसालिफोराव गथ'फोरखौ फोरोंनो हायो दा गोबां मोजां इनकाम बियो इनकाम सर्स मोजां स्किल बियो बेखौ सोलोंनानै लानांगौ दा आं नोंथांमोननो दिन्थिगोन बे सिङाव मा इन्सट्रुमेन्टजों मा खामानि मावनाय जायो आं सोंनानै लागोन आरो बिथांनि जे प्राइस माखासे बेफोरखौ आङो सोंगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलां जोबजासिम लोगोसे भिडिअखौ शेयार आरो फल' खालाम नाथाय दाबाव बेयो जादों कबिता लेडिस बिउटी पार्लर बेयाव मा खामानि मावो हेयार काट थ्रेडिं हेयार स्पा फेसियल मेसेज हेयार स्ट्रेंथ थ्रेडिं सेन्टार एटसेट्रा दंलै माबायदि मोनदों मोखाङाव क्रिम फुननायाव सिङाव थानाय नेपा तिनियालि मोनदों आलौनाय मोनदों दा सिङाव मोखांनि दागफोरा साफा जासिगोन खामानि सोलिगासिनो नोंथांमोननो दिन्थिगोन फार्स्ट टाइम बियो फार्स्ट टाइम दा बेयाव खालामनानै नायदों दा मोजां जायोब्ला नोंथांमोनाबो बेयाव फैनानै मोखां साफा खालामफैनो हागोन खानाय बोजानो हागोन बायदि माने मडेलिं डिजाइन खालामफैनो हागोन आरो नोंथांमोना सोरबाफोर खालामोबा आंखौ कन्टेक्ट खालामबा आं खालामना हरनो हागोन लोगोजों एसे खमाव खालामना हरगोन आरो सोंनानै लागोन जोङो बुंनाय बेसेबां गुबुन जायगायाव माबायदि लायो आरो बेयाव माबायदि लायो नाथाय बे जे गोबां खम होननाय खोनादों दा अब्लाबो जों सोंनानै लागोन जाय बिथाङा बे खामानिखौ मावो बे पार्लरा गोदान खुलिनाय दा बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन बेयाव बिउटी पार्लरनि मा इन्सट्रुमेन्ट दं नोंथांमोना नायनो हागोन आं नोंथांमोना दिन्थिगोन बेयाव मा दङ रुमा जोबोद मोजां कालारफुल एकदम जोबोद बिउटिफुल कालारफुल एकदम निउ बिउटी पार्लर गोदानै खुलिनाय बिउटी पार्लर दिन्थिगोन কিমান বছৰ হ'ল ইয়াত এইটো আমি খোলাটো খোলাটো 1 বছৰ হৈছে 1 বছৰ হৈছে ন 1 বছৰ ভালকে 10 মাহ মান হৈছে নেকি এনে কি বনাই ইয়াত সব কৰো হেয়ার কাট স্পা থ্রেডিং মাসাজ ফেসিয়াল স্ট্রেট मैनिक्योर पेटिक्योर अपर लिप सब एवरीथिंग ट्रेनिंग दिउ ছোৱালী দুজন আহে নকুমাৰ এজনী অসমীয়া ছোৱালী এজনী নেপালী ছোৱালী আহে এইটো শিকিব লাগে মানে বহুত ভাল স্কিল মানে এইটো শিকি ল'ব লাগে যদি জানিলে মানে বহুত হেল্প হয় লাইফত মানে কিবা এটা নহয় কিবা এটা স্কিল জানিব লাগে মানে নহ'লে একো নহয় কিবা কৰিতো খাবই লাগে কৰিও খাব লাগে বনাব আছে বেগ চেক বনাব আছে এটা স্পা মেচিন আনিব মন গৈছে কিবা আনিব আছে
কালা কালা দাগবিলাক গুচি গৈছে তো চাফা হৈছে ইয়াত চাফা হৈছে ন চাফা হৈ গৈছে আৰু কৰিব আছে এতিয়া ইমান ক্লিন হৈ গ'ল এনে এইটো কৰি থাকিব লাগে নেকি নালাগে এনে আপোনাৰ যেতিয়া সুবিধা হ'ব আপোনাৰতো সুবিধা অসুবিধাৰ কথা আছে যেতিয়া সুবিধা টকা পইচা হাতত থাকে তেতিয়া কৰিব পাৰিব এতিয়া মোৰ 18 তাৰিখত বিয়া আছে কইনাক সজাৰ পৰা লৈ মেহেন্দি লৈ সব মোৰে দায়িত্ব আমাৰ ঘৰ ভালে ডিকৰাই ফালে সব মই কৰি দিব লাগিব আৰু এটা আছে 19 তাৰিখৰ ৰিসেপশন এইটো মোৰে আছে সব তো বিয়া আহি আছে নহয় বিয়াৰ সিজন হৈ আহি আছে এতিয়া বিয়াৰ সিজন এতিয়া সব জায়গাতে মাতিব নাযাম বুলি ক'লেও বেয়াও পাব ঠিকা কাম ডাঙৰ হৈছে বুলি ক'ব